बाय आं सिमारानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एस ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअसफोरखौ जोबजासिम नायलांगोन आरो आंनि चेनेलाव गोदानबा नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांगोन लाइक खालामगोन शेयार खालामगोन एन्ड कमेन्ट खालामगोन गोजोन्थों नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै मोनसे गुबुन भिडिअ लानानै फैबावलायबाय बे भिडिअआनो जाबाय किवी फ्रुइट जानाय आङो दिनैसिमबो किवी फ्रुइटखौ मोनजाफेराखैमोन आं मिथियानोमोन जे किवी फ्रुइट दङ होननानै आंनो सासे बिथाङा लाबोनानै होफैदों बिथाङा आंनि भिडिअखौ नायदोंब्ला थेंक इउ स' माच आंनो बे फिथाइखौ लाबोनानै होफैनायनि थाखाय आं मोनजाफेराखैमोन मिथियाबोमोन आङो दिनै नोंथांमोननोबो एसे देखायनोसै किवी फ्रुइटनि फ्लेभारा माबायदि खोन्थानोसै नोंथांमोनहाबो जानायनाय सोर सोर किवी फ्रुइट मोनजाफेरखो आंनो कमेन्टआव खोन्थाहर दानिया नै आङो किवी फ्रुइटखौ थाइब्रै लाबाय बेबायदिनै मोनजाखानायफ्राथ' मिथिखागोन माबायदि बिनि फ्लेभारा आरो बिनि बेनिफिटखौबो आं जेबो मिथिया खोन्थानो हानाय नङा नोंथांमोननो बिनि बेनिफिटआ मा दानिया नै नायदो बेबायदिनो एसे गेसाव दंलायलायो बियो नै बिदि माबायदि होनांगौ बेखौ साइजआसो एसे आलु टाइप आलु बायदि ओमफ्राय मा नै बेबायदि आंबो मोनजाफेराखैमोन आं दिनैसो फार्स्ट टाइम बेखायनो आं नोंथांमोननोबो एसे देखायनो सानबाय आरो माबायदि नायलांदो नोंथांमोनहा हानानै लानोसै सिखाजों नै माबायदि बिदि बिगुरखौ गारनांगौ नै बेखौ गारनांगौ नै मोनजाफेराखैमोन दे दिनैसो फार्स्ट जाजेननाय लुगैजोबखालायबाय आंहा माबायदि आङो लेमबाय नै आखाइजोंबो जिरनो हागोनदां र' आं आखाइजों जिरनाय नायनि नै आखाइजोंबो जिरनो हायो जिरनो हायो माथो आखाइजोंबो इजिनो हायो जेबो खस्थ' नाङा माने बे गोमोन नालाय गोमोन जाबाय गोमोन जाबाय आखाइजोंनो जिरसै आङो नै जिरबाय आङो आं हाखावनोसै नै नै माथो बेगर दंलायलायलाय सिबिं बायदि नै बेगरा बायदि केबिया सिबिं बायदि दंलायो सिङाव ओमफ्राय बिराद जानो लुगैबाय आङो मोनजाफेराखैमोन नालाय नै बिदि दङ बै बेगरखौ फोबा रज'गोन बायदिसो मोनलायलांबाय आङो गुसु जायगायावसो जायोनो बे फिथाइया नै बेबायदि केबिया केबि फ्रुइट जानोसै आङो नै बिराद गोथाव गोदै ओमफ्राय एसे गोखैबो दं गोथावथार बैखौ सिबिं बायदि मोनजालायो बेगरखौ गोथावथार नोंथांमोनहाबो जानाय नायथार मोनोबा बाजाराव बायनानै गोथावथार बिरादनो गोथावथार बिरादनो बिराद टेस्टि जानो नायथार नोंथांमोनहाबो बिनि फ्लेभारा बिराद मोजां बिराद टेस्टि थेंक इउ स' माच नोंथाङा आंनो बे फिथाइखौ बेसेबांबा गोजाननिफ्राय लाबोनायनि थाखाय